खुलुमबाय दिनै 9 फेब्रुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेरि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। समजों लोगोसे बर' हारिनि लाइमोनफोरखौ फारफ्रोमबो बिथिङाव आवगायलांनायखौ नुनो मोननाय जादों। बिजाब फरायनायजों लोगोसे गेलेनाय, मोसानाय आरो मेथाइ रोजाबनायनि बिथिङाव आवगायलांनायजों लोगोसे बडी बिल्डिं फारसेबो आवगायलांनायखौ नुनो मोननाय जादों। गोजोनथाव खौरां, प्रियंका खाख्लारिया IFA क्लासिक 2023 नि बिकिनी आरो वमेन स्पर्ट्स मडेलाव देरहासार जानो हादों। थांनाय 8 फेब्रुवारियाव गुवाहाटीनि डिस्ट्रिक्ट लाइब्रेरी अडिटोरियामाव खुंजानाय 7थि IFA क्लासिक 2023 आव वमेन स्पर्ट्स मडेल आरो बिकिनीआव देरहासार जानो हादों बिथाङा, जेराव वमेन स्पर्ट्स मडेल, डेनिम जिन्स मडेल, बिकिनी, फिगार, बारमुडा बीच मडेल, ग्लेमार आरो मेन बडी बिल्डिं इभेन्ट्स दंमोन। बेयावनो प्रियंका खाख्लारि बिथाङा वमेन स्पर्ट्स मडेल आरो बिकिनी मोननै इभेन्टआव देरहासार जानो हादों। लामानि जाब्रथायजों अजित बसुमतारीनि जिउ खहा, सोरबा सिनाय मोनै सुबुङा सौख्रांनानै गालांनायावनो बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला चिरां जिल्ला भारत-भुटान सिमना सान्तिपुर पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय खाग्राबारि गामियाव जादों बे जाथाया। बिनन बसुमतारीनि सासेल' फिसाज्ला अजित बसुमतारीखौ बेलासे 6 रिंगासो समाव बिथांमोननि न'नि साखाथियावनो सोरबा सिनाय मोनै सुबुङा लामायाव एक्सिडेन्ट खालामनानै गालांदों, जायजों अजित बसुमतारीया जिउ खोमानो गोनां जादों। सासेल' फिसाज्लाया अबथिरायै जिउ खोमानांनायखौ लानानै बिमाया गोबां दुखु जादों होननानैबो मिथिहोदों। गसाइगावआव एसिडजों गाग्लोबनाय जाथाय जादों। गसाइगाव बार एस'सिएशननि सिनियर मेम्बार आब्दुल सामाद आहमेदनि सायाव एसिडजों गाग्लोबदों, जायजों बिथांनि मोखां, मेगन आरो देहानि गुबुन गुबुन जायगाफोराव जोखोम जादों आरो बांसिनै मेगनाव जोखोम जादों। न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानैनो दुथाङा आब्दुल सामाद आहमेदनि न' सिङाव हाबनानै दंखायोमोन। बेनि उनाव बिथाङा न'आव फैनाय लोगो लोगोनो दुथाङा बिथांनि सायाव एसिड सारदों, जायजों बिथाङा जोखोम जादों। एसिडजों गाग्लोबनाय जाथाय जाखांनायनि उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय गसाइगावनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय गोब्राब जोखोम जानायलाय बिथांखौ धुबुरीनि देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। दायनिगिरिखौ जाहाथे थाबैनो हमनानै गोख्रों साजा होयो, बेनि थाखाय दाबि दैखांदों गसाइगाव बार एस'सिएशननिफ्राय। हायार सेकेन्डारियाव बर' बिजोंजों फरायसाफोरखौ फोरोंथाय होनो थाखाय राव दानस्लायनायनि खामानिया जागासिनो दङ। बर' थुनलाइ आफादनि हांख्रायनाय आरो गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गरेस्वर नोगोर आफादनि नब्लाङाव 100सिन थाखोनि राव सोलायनाया जागासिनो दङ। बे हाबाफारिनिफ्राय फोरमायथिदों दि थाखो 11 आरो 12 आव बर' बिजोंजों फोरोंथाय होनो थाखाय बिजाब लिरनाय आरो इंराजिनिफ्राय बर'आव राव दानस्लायनायनि खामानिया थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो जागासिनो दङ। क'क्राझार, गुवाहाटी, तामुलपुर आरो गरेस्वर बे मोनब्रै नोगोराव मावबादा खुंनानै राव दानस्लायनायनि खामानिखौ मावबोदों, जेराव बर' थुनलाइ आफादा साब कमिटि दानानै खामानिफोरखौ मावबोदों आरो बेयाव आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखार मोन्नैबो सोरखारा मदद होबोदों होननानै फोरमायथिदों। लोगोसे आर्टस, साइन्स आरो कमार्स मोनथाम स्ट्रिमनि थाखायबो बर' रावाव राव दानस्लायनाया जादों होननानै फोरमायथिदों। 11 थाखोनि थाखाय बर' बिजोङाव राव दानस्लायनाया फ्राय जोब्बाय आरो थाबैनो आसाम सोरखारनो गथायनाय जागोन। बेनि अनगायैबो थाखो 12नि राव दानस्लायनाया 80% जोब्बाय, बेखौबो 2 दाननि गेजेरावनो फोजोबगोन होननानै फोरमायथिदों। आरो जायफोर फरायसाफोरा गुदिनिफ्रायनो बर' बिजोंजों फरायबोदों बिथांमोनहा बेनि गेजेरजों मोजां फिथाइखौ मोननो हागोन आरो गोदान सोलोंथाइ खान्थिनि दफायाबो बेनि गेजेरजोंनो सुफुंजागोन होननानै फोरमायथिदों। थाखो 12सिम बर' बिजोङाव फोरोंथाय होनायनि अनगायैबो डिग्रियावबो बर' बिजोंजों फोरोंथाय होनो नाजागोन आरो बेनि उनाव मेडिकेल आरो इन्जिनियारिंआवबो बर' रावजोंनो फोरोंथाय होनो नाजागोन, जाहाथे गावनि बिमानि रावजों फरायनानैनो साख्रिखौ मोननो हायो आरो बेफोर सिमाङा मोगथाङाव जाफुंगोन जुदि बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, हारिमु सिबियारि आफाद आरो गासैबो बर'नि आफादफोरा नांथाबोबा होननानै बुंथियो बिथाङा। दासान्दि रायजोआव सिखाव दाखाथिनि उदखारा सोलिबाय थादों। बेनि गेजेरावनो स्कुटि खावनायनि दायाव हमजादों दैमु सोरगियारि मुंनि सुबुङा। मख'नो गोनांदि रायजोआव सिखाव दाखाथिनि उदखारा बांनायनिफ्राय बांदों। हरनि समाव न'निफ्राय बायदि बायदि बेसेन गोसा मुवा बेसाद खावनानै लांनायनि अनगायैबो साननि समावबो पिस्तल दिन्थिनानै रां लुथिनाय जाथायफोरा जाफ्लेबाय थादों। आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलावबो गोबां जादों सिखाव दाखाथिनि उदखारा। बेनि गेजेरावनो गंसे स्कुटि गोमानायखौ लानानै तामुलपुर पुलिस आरो
भाङाघर पुलिस जथायै संदाननाय हाबाखौ मावदोंमोन आरो गोख्रोङै संदाननायनि गेजेरजों रङियानि 6 नं वार्डआव बरेन बर' मुंनि सुबुंनि भारा थानाय न'निफ्राय स्कुटिखौ मोननो हादों आरो बिथांनाव सोंनाय फिननाय लानायनि उनाव स्कुटि खावनायनि दायाव दैमु सोरगियारिखौ हमनो हादों आरो स्कुटि खावनायखौ दैमु सोरगियारिया गावबो सिमा लादों होननानै पुलिसा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि सिखाव खावनायनिफ्राय बोखांनो मोनफिननाय स्कुटिया हन्डा एक्टिभा नाम्बारा AS01 EK 7801। बिफां लाइफांखौ रैखाथि होनांगौ नाथाय मानसि हिसाबै मानसिखौ बांसिन खाबु होनांगौ होननानै बुंथियो बिफेब दोलोनिफ्राय। मख'नो गोनांदि थांनाय 30 जानुवारि खालि चिराङाव होस्रांजानाय रायजो राजाफोरखौ खौरां लाहैदों चिरां जिल्ला बिपिएफआ लोगोसे माखासे जाग्रा लोंग्रा गथायहैदों। होस्रांजानाय थावनियाव थांनानै बिपिएफ दोलोनिफ्राय फोरमायथिदोंदि बिफां लाइफांखौ रैखाथि होनांगौ नाथाय मानसि हिसाबै मानसिखौ बांसिन खाबु होनो नांगौ होननानै बुंथियो। लोगोसे होस्रांजानायफोरनि मादाव उन्दै उन्दै गथ'फोरजों लोगोसे बैसो जानाय सुबुंफोरबो दं जायखौ नुनानै दुखु मोनदों आरो गिर्जा सिफायनानै अपमान खालामदों जाय दुखुनांथाव होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो गावनि हानि थाखायनो आरो मोनथायनि थाखायनो बड'लेण्डनि थाखाय गोलाव समनिफ्रायनो एबसु आन्दलन आरो गुबुन गुबुन आफादफोरा आन्दलन खालामबोदों जायजों गोबां मुंख्लंबो जाबोदों नाथाय गावनि हानिफ्रायनो बर'फोरा होस्रांजायोबा जोबोद दुखुनांथाव। दिनै बर'फोरनि गेजेराव मोनथाम गोरोबथा BSc, BTC आरो BTR गोरोबथा जानानै थांबाय। बेनि उनावबो बर'फोरा गावनि हानिफ्रायनो होस्रांजायोबा गोबां साननो गोनां बेखौ बयबो बुजियो आरो बेनि थाखाय प्रमद बर' सोरखारखौ खावलायहरनांगौनि जेबो गोनांथि गैया होननानै बुंथियो। मानोना रायजो राजाफ्रानो प्रमद बर'खौ चिफ बानायदों आरो प्रमद बर'आ चिफनि मासियाव जिरायनानै गावनि बिबानखौ बुजिनो नांगोन। बर' रायजो राजाफ्रा हानि थाखाय जुजिबोदों नाथाय गावनि हायावनो होस्रांजायोबा बेसे दुखुनांथाव बेखौ बुजिनो नांगोन होननानै बुंथियो आरो बिथांमोननो जाहाथे थोंजोङै हानि पाट्टा होयो बेनि थाखायबो प्रमद बर'खौ बुंथियो चिरां जिल्ला बिपिएफनिफ्राय। बिसायख'थि माने दुंहाव थासारि। त्रिपुरायाव थांनाय 16 फेब्रुवारियावनो बिसायख'थिया जोबनानै थांबाय नाथाय बिसायख'थिनि गुदुं बारा दासिमबो जोबनानै थाङाखै। भट होनाय जाखांनायनि उनावबो सोरनो भट होदों बेखौ लानानै बिजेपि आरो CPIM कंग्रेस एलायन्स पार्टिनि गेजेराव दावराव दावसि आरो बुलायलायनाय। भटखौ सोरनो होदों बेखौ लानानैनो दुंहाव थासारि। सासे सुबुङा CPIM कंग्रेस एलायन्स पार्टिनो भट होनायनि थाखाय गाग्लोबजानायजों लोगोसे बिथांनि राबार बागानावबो अर सावनानै होदों। बेबायदिनो CPIM कंग्रेस एलायन्स पार्टिनियाबो बिजेपिनि मददगिरिफोरनि सायाव गाग्लोबदों। बेनि अनगायैबो दुंहाव थासारि जानायखौ लानानै CPIM कंग्रेस एलायन्स पार्टिया लामायाव धरना होनाय हाबाफारि लादोंमोन बेयावबो बिथांमोननि सायाव बिजेपि दोलोनिया गाग्लोबदों। बेबायदिनो त्रिपुरानि दाब दाब जायगायाव बिसायख'थिखौ लानानै मोनसे दोलोआ गुबुन मोनसे दोलोनि सायाव गाग्लोबनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। चिफ इलेक्टरेल अफिसारा फोरमायथिनाय बायदिब्ला बिसायख'थिनि सम अदेबानि भट होनाय सानाव मोनबाल' गेदेर जाथायफोर जादोंमोन नाथाय सा सानजा भारतनि नागालेण्ड आरो मेघालयफोरावबो बिधानसभा बिसायख'थि जानो गोनांखौ नोजोर होनानै सेन्ट्रेल फर्सखौ दैथायहरनायनि उनावनो त्रिपुरायाव गोबां दाङाबाजि जादों होननानै फोरमायथिदों। रिपर्टनि बायदिब्ला बे गासै दावराव दावसियाव 100नि गोबाङा जोखोम जाबाय। मोन 18 केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो सा 21खौ एरेस्ट खालामनाय जाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 16 फेब्रुवारियावनो मोन 60 बियाबनि थाखाय त्रिपुरायाव बिधानसभा बिसायख'थि जादोंमोन जेराव 89.95% भट होनाय जादोंमोन। जुलि जाखांनायनि उनावबो आरो गथ' गथाय खांखांनायनि उनावबो फिसायनि एबा बिसिनि अनगायैबो गुबुनजों स्रोदै मोजां मोनखुमालायनाया जोंनि बर' समाजाव गोबां नुनो मोननायनि अनगायैबो गुबुन हारिनि समाजफोरावबो नुजाथिदों। थिग बेबायदिनो बिसिखौ गुबुनजों मोजां मोनलायनायनि सन्देह खालामनानै फिसाया बिसिजों लोगोसे गावनि 1 खावसे बोसोरनि फिसाज्लाखौबो बुथारदों। बे जाथाया दिल्लीनि सुभाष ओनसोलाव जादों। बुथारग्रा फिसायनि मुङा ब्राजेश। रिपर्टनि बायदिब्ला बिथांमोनहा थांनाय 2016 मायथाइयावनो जुलि जादोंमोन नाथाय बिसिखौ गुबुनजों स्रोदै मोजां मोनलायनायनि सन्देह खालामनानै सानैनि गेजेराव दावराव दावसि जाबोबाय थादोंमोन आरो गावसोरनि 1 खावसे बोसोरनि फिसाज्लाखौबो गुबुननिसो होनानै सन्देह खालामोमोन ब्राजेशआ। सन्देहआ बांनायनिफ्राय बांनाय आरो बिसि फिसायनि दावरावआ बांनायनिफ्राय बांनायनि उनावनो फिसाय ब्राजेशआ गावनि बिसि आरो 1 खावसे बोसोरनि फिसाज्लाखौ सिखा आरो स्क्रू ड्राइभारजों गाग्लोबनानै बुथारदों। बिसि आरो फिसाज्लाखौ बुथारनायनि दायाव पुलिसआ दा दायनिगिरि ब्राजेशखौबो हमबाय आरो जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनायबो जाबाय होननानै मिथिहोदों। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।